गेजेराव दिनै सय जनगोष्ठीफोरनि गेजेराव माखासेफोरखौ जोङो नायोबा नुयो आहमफोरानो होन राजबंशीफोरानो होन बिथांमोना जथेस्थ' जौगानाय 45 बा 50 लाख मानसिफोरनि गेजेराव हाबफैनानै बै 1.5 करोड़ मानसिफ्रा हाबफैनानै जुदि जोंनि 10% बाहागो लाफैयोब्ला जों थारैनो धंस जागोन। बोथोर गुसु जाहांबाय थफसि हमदों नै रायजोफोर जे गाबोन जे जानो गोनां जे सिसिटुवानि बर' फरायसा आफादा बे मोनसे गुवाहाटियाव जे प्रटेस्ट धरना हाबाफारि लादों। बे धरना हाबाफारि लानायनि सायावनो जे आवगोलनि एक्स जे दैदेनगिरि बर' फरायसा आफादनि जे प्रेसिडेन्ट जानानै थांनाय निजोमसा बर' जे बे ब्रादारा जे बे सारा गोबाङैनो गुवारै खोथाखौ बेखेवना होलांदों। दा 6था जाथिया जे जोंनि जे एसटि जे मोननो दाबिबाय थानाय बे दाबिनायनि सायाव गोरा एबा गोख्रोङैनो खोथा बुंदों। दा बिसोरनो जे 6 जनगोष्ठी एबा एसटिखौ जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिनि एबा बर'नि सायाव माबायदि खहा जागोन खोनासंनानै लागोन। सारा आसामाव जाबायदि सोमावसारदों बेयो थारैनो जोङो 14टा जि ट्राइबेलफोर दङ बिथांमोननि थाखाय जोबोर साननो लागा जादों आरो जोबोर गिख्रंथाव मोनसे सम जानानै फैदों। मानो होनोब्ला दिनै जाय 6 जनगोष्ठी बै 6 जनगोष्ठीया आसामाव थारैनो बिथांमोननि सुबुं अनजिमाखौ नायोबा 1 निफ्राय 1.5 कोटि 1 निफ्राय 1.5 कोटिसो जागोन आरो जोंनि ट्राइबेल जि 14टा ट्राइबेल दङ प्राय बिसोरो 50 लाख। दा बे हिसाबै जोङो नायोब्ला जे बै 50 लाख 1.5 करोड़ मानसिया जुदि जोंनि 50 लाख मानसिफोरजों जुदि सरजाबफैयोब्ला जि जोंनि ट्राइबेलफ्रा 10% एबा 10% सुबिदा मोनो आसामाव जायखिजाया बिथिङाव। दिनै जोङो फरायसाफोरनि बिथिङाव नायोबा प्रि मेट्रिक आरो पोस्ट मेट्रिक बेखौ जोङो नायोबा बिथांमोननि थाखाय जि स्कलारशिपनिफ्राय लानानै आरो जोंहा राजखान्थि लेभेलाव लागै जोंनि मोनथाय जि पलिटिकेल राइट्स बेयाव लागै जोंहा जथेस्थ'खिनि गोहोम गोग्लैगोन आरो जोंहा जथेस्थ'खिनि खहा जागोन होननानै जोङो सानो। मानो होनोबा दिनै ट्राइबेल माहारिनो भारत एबा भारतनि संबिजिताव जोंहा मोनथायफोर माखासे लिरनानै दोननाय दङ जायफोरखौनो जोङो ट्राइबेल हिसाबै जोंनि जि आखुथायफोर थायो बै आखुथायखौ नायनानै गोदोनि दिननिफ्रायनो जोंनो माखासे मोनथायखौ होबोदों आरो बेयाव जोङो मोनसे थोब्लि माब्लि मोनथायखौ जों मोननो हादों मात्र 10%नि गेजेराव जोङो बुंनो थाङोबा नोरै जोङो दायो निरामिस ओंखाम मोनजायो, निरामिस जोङो दालि आरो आलु बाथोनजों मोनजायो। दा बै आलु बाथोन आरो दालिजों जाबाय थानाय मानसिफोरनियावबो जुदि ओंखामखौ सेना जाफैयोब्ला बै ना बेदर जाग्रा बा पनिर जाग्रा मानसिफ्रा बिथांमोना आं मानो बुंदों मानो होनोबा बिथांमोना जोबोर जौगाखानाय। बिथांमोननि गेजेराव दिनै 6 जनगोष्ठीफोरनि गेजेराव माखासेफोरखौ जोङो नायोबा नुयो आहमफोरानो होन राजबंशीफोरानो होन बिथांमोना जथेस्थ' जौगाखानाय। बिथांमोननिफ्रायनो चिफ मिनिस्टार जायो, बिथांमोननिफ्रायनो गोबां मन्थ्रिफोर थायो, बिथांमोननिफ्रायनो IAS अफिसार थायो बा माखासे अफिसारफोर डक्टर इन्जिनियार गासैबो दंजोबो। दा बिनि गेजेरावबो बिथांमोननि जि ब्रेन आरो ट्राइबेलफोरनि जि ब्रेन बेजों गोरोबखाया। दा बै हिसाबै बिथांमोना जुदि जोंनि 45 बा 50 लाख मानसिफोरनि गेजेराव हाबफैनानै बै 1.5 करोड़ मानसिफ्रा हाबफैनानै जुदि जोंनि 10%खौ बाहागो लाफैयोब्ला जों थारैनो धंस जाखागोन ट्राइबेलफ्रा। जों गासै बिथिङावबो साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै स्कलारशिपनिफ्राय लानानै जि सुबिदाफोर बेनिख्रुइ आरो बयनिख्रुइ गिदिर खहाया मायाव जागोन जोङो जितु बर' माहारिया बा ट्राइबेलफ्रा गावनि अस्तित्वखौ लाखिनो थाखाय गावनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जि संग्राम खालामबोबाय पलिटिकेल राइट्सनि थाखाय जिहेतु पलिटिकेल राइट्सनि गेजेरजोंसो जोंनि मोनथायफोरखौ जोङो मोननो हायो आरो बेनो सबनिफ्राय गिदिर मोनसे हारिनि थाखाय पलिटिकेल राइट्स मोनथाय मोननायानो। दा बे पलिटिकेल राइट्सआवबो जों गोबांखिनि खहा जागोन। मानो होनोबा जोङो दिनै बिटिसि मोनसे थेलेबलेब मोनब्रैमोन जाबाय दिनै जिल्लाया। दा बेयाव 30टा एसटि सिट दङ। दा बे 30टा एसटि सिटआव जुदि
जोङो गुबुनखौ बुंला 6टा जनगोष्ठीनि बिथोराव आदिबासी आरो जोंनियाव राजबंशी दङ बे मोननै हारिया जुदि बेयाव जुदि एसटी जानो गोनां जायोबा मोनफ्रोमबो समस्थियावनो बिसोरो गेलेगोन आरो बिथांमोननि पपुलेशना जिहेतु बारा सुबुं अनजिमाया जिहेतु बारा गासैयावबो बिथांमोना देरहाजोबगोन अब्लानिया जोङो मा जागोन जोंनि जिखिनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय बर'फ्रा आन्दोलन खालामबोबाय गोबां रोजा रोजा मानसिया थैबोबाय जिनाहारि जाबोबाय बै बुस्थुफोरा जेबो मिनिं थानाय नङा दा बेयो बिराद जोंनि थाखाय साननो लागा आरो आसाम नाङैनो जोंहा 19टा ट्राइबेल हिसाबै 19टा जोंहा एसेम्बलि सिट दङ एसटी हिसाबै जोंहा 6टा दङ बिटिसियाव बे 6टायावबो बिसोर मा खालामगोन 6टायावबो गासैयावबो गेलेनानै मा जागोन बिसोरो गासैयावबो देरहालांजोबगोन आरो जोंहा क'क्राझार लकसभा सिट जोंहा दङ दा बेयावबो जोंहा मा जागोन जोङो गुबुना गेलेयोबा जोङो बेयावबो जेनगोन दा बै हिसाबै राजखान्थिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जि सुबिदाफोर गासैयावबो जोङो बन्सित जानो गोनां जागोन जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि थैनाय बेफोर गासैबो ओंथि गैयै जागोन दा बेखौनो जोङो दुखु नांदों दिनै जोंहा गुबुनफोराबो मोनथाय मोननायाव जोंहा जेबो बुंनांगौ लागा गैया मोनथो बिथांमोनाबो जि मोनथायखौ मोननांगौ गावसोरनि हारिखौ जौगानांगौनि थाखाय बिथांमोनाबो माखासे मोनथायखौ मोनथो सरकारा होथों नाथाय जोङो सरकारखौ बेखौल' जोङो खावलायगोन भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि जि खुंथाय जोङो बेखौल' खावलायगोन बिथांमोननोबो मोनथायखौ हो नाथाय जोंनि थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खहा जाया मा लेभेलाव हायो दा जोङो गोदो नुदोंमोन कंग्रेसनि दिनाव थाखानाय एसटिफ्रा खहा जायालासिनो मा जानांगौ बिसोरबो मोनथायखौ मोननांगौ नाथाय दिनैनि सरकारा बुंबाय हादों मा बिदि जाया बेबायदि जाया जे थाखानाय एसटिनि खहा जायालासिनो जेबो बेबायदि एसटि जाया बा बेबायदि मोनथाय होनो हाया होननानै दिनैनि सरकारा बुंबाय हादों दा दिनै बेनो जादों जुदि दिनैनि खालाराव जुदि बिथांमोना थारैनो जिहेतु बिथांमोना पपुलेशनाबो बारा दा बै हिसाबै जुदि पलिटिकेल प्रेसाराव बिथांमोना जुदि थारैनो एसटि मोनमारोबा जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा जागोन मानो होनोबा स्टेटआ बेखौ रिकमेन्डेसन हरगोन बिनि उनाव आरजिआइआ बेखौ एप्रुभ खालामोब्ला प्रपजेल हरनायनि उनाव NC/STआ जुदि बेखौ एप्रुभ खालामोबा बिनि उनाव बियो संसदाव थांगोन बिल पास जागोन बिनि उनाव मा जागोन बिसोर एसटि जानानै फैगोन मानो होनोबा पलिटिकेल माबायाव गासैबो बुस्थुआ जायो दा प्रेसाराव दा जिहेतु पपुलेशनानो बिथांमोनानो 1.5 करोड़ बा जोंनियाव 3 करोड़ मानसि दङ आसामाव 1.5 करोड़ानो बिसोरनिबा थारैनो पलिटिकेल माबायाव थारैनो एफेक्ट गोग्लैगोन गोहोम गोग्लैगोन बिसोरनाव दा बै हिसाबै जुदि बेबायदि जुदि संबिधानखौ संशोधन खालामनानै जुदि एसटि होयोबा जों किन्तु सेस जाखागोन आरो बर' नैबे जिथु नैबे 25 नभेम्बराव जे मोनसे एसेम्ब्लियाव बिथांमोना दिखांनायनि बाथ्रा बुंबाय थादों आरो बेयाव जोंनि माखासे ट्राइबेल हारिनि गोबां मन्थ्रिफोराबो दङ दा बिथांमोनखौ नोंथांनि फारसेनिफ्राय माबायदि बाथ्रा बुंनायखौ बेयाव होनायाव बिथांमोना मदद होनांगौ ना होनाङा बे नोंथांनि बायदिब्ला थारैनो बेथ' माब्लाबाबो जानो नाङा जिहेतु जोङो पलिटिकेल राइट्सखौ जोङो राइट्सनि थाखाय जोङो बे मोनथायखौ जोङो गोबां गोदोनि मानसिफ्रा सोमावसारनायनि गेजेरजों नांनायनि गेजेरजों जोङो एसटि कटा जोङो बिना लाबोनो हादों दा दिनैनि तारिखाव जाय मानसिफ्रा एसटि कटायाव थानानै राजा जादों बा मन्थ्रि जादों एमएलए जादों बिथांमोना एसटिखौ हमथाना लाखिनाय रैखना बेखना होनाया बिथांमोननि थारैनो प्रयोजन आरो जुदि बेखौ जुदि बिथांमोना सापर्ट खालामोब्ला एसटि मोनद' हारिखौ जुदि एसटि होनायाव बिथांमोना सापर्ट खालामोबा बिथांमोना थारैनो हारिनि बिराद गिदिर हांगार बा हारि द्रहि जागोन बिसोरो ट्राइबेलफोरनि थाखाय बिथांमोना बिराद गिदिर दायनिगिरि जागोन आरो बिथांमोना बेखौ बानस'ना लानांगोन काउन्सिल गभर्नमेन्टखौ जोङो नुदों इलेक्शन मेनिफेस्ट'आव बिथांमोना ट्राइबेल एसटि 6 जनगोष्ठीनो एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बिथांमोना लिरदों इलेक्शन मेनिफेस्ट'आ जाबाय मोनसे ओरैनो बिजाब महरै लिरजानाय मोनसे बुस्थु बेयाव एकदम जाथारगोन बे नङा मानो होनोबा इलेक्शन मेनिफेस्ट'आव गोबां लिरो बिनि 30% जाफुङो 20% जाफुङो बाखियानो जाफुंखाया थारमाने दा बियो इलेक्शन मेनिफेस्ट' बायदियैनो जोबलांनांगौ
ट्राइबेल जुदि बर' दिनै जायफ्रानोखि ट्राइबेल अट'नमास काउन्सिलखौ सलायगासिनो दङ जोंनि बिटिसिखौ दा बिथांमोना राइट्सखौ बिथांमोना गावसोरबो बिख'नानै लाबोनायसो मानो होनोबा बै समाव दिनै जायफ्रानोखि खुंथाय खुंबाय हादों बेयाव एबसुनि लिडारफोर दङ बिएलटिनि लिडारफोर दङ एनडिपिनि लिडारफोर दङ गासैबो हारिनि थाखाय नांबोखानाय आरो बिसोरो पुरा मोजाङै मिथिखायो बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय मा खामानि मावनांगौ बिथांमोना मोजाङै मिथिगौ खिन्थु दिनैनि तारिखाव पलिटिकेल नि जि खुंथायनि गोहोखौ लानानै जुदि अहंकार जायोब्ला खालि पावारखौल' जुदि सानोब्ला बिथांमोना बिराद गोरोन्थि मावनाय जागोन आरो जुदि थारैनो गमामायैनो बिथांमोना जुदि लिरनाय महरै लाइजाम महरै जुदि हरोबा एप्रुभेल जुदि हरोबा जोंनि काउन्सिलनिफ्राय बिथांमोना गावनि आथिङावनो रुवाखौ दानना लानाय जागोन आरो बियो बिराद गोदोर मोनसे सुबिदा बायदि जागोन गावनि पावारखौ हमथाना लाखिनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावनाय जागोन आरो आङो थारैनो आसा खालामदों बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा जिहेतु साफा साफा हारिनि थाखाय नांबोनाय सोमावसारनानै फैनाय मानसिफोर गोजा दिनै एबसु होननानै बुङोबा रबिराम बिथां दङ नार्जारी दङ हाग्रामा महिलारी बिएलटिनि दङ दिनै फैलाव प्रेस मुसाहारि एनडिपिनि दङ दा बिथांमोना साफा साफा गावसोरनो बिराद बर' हारिखौ नेतृत्व होबोनाय संगठनफोरखौ नेतृत्व होबोनाय साफा साफा बिथांमोना मानसि आं थारैनो मिजिंथिदों इलेक्सन मेनिफेस्ट'आ मोनसे ओरैनो लिरनायसो बियो दा बिखौ जाहाथे काउन्सिला लिरनाय महरै बा इखौ एप्रुभ खालामनानै प्रप'जेल हरनायखौ आङो थारैनो लुबैयाखै आरो बेखौ खालामनाय नङा होननानै आं मिजिंथियो बे बहुद भुगिबोखानाय जोङो सोमावसारागौ माने जोङो जेबो मोनबोखायाखै दिनैबो जोंहा मोननायनि उनावबो मोनसे संकट फैफिनदोसो बिराद संकटआव जोंहा फैफिनदों दिनै ट्राइबेल हारिया जोबस्रांनायनि मोनसे संकटआव फैदों दा बेखौथ' बुंनांगौआनो गैखाया गासैबो जोंनि जिखिनि 14टा हारिफोर दङ ट्राइबेलफोर दङ लोब लोब ओंखारनांगौ गाव गाव जाय जेरै हायो ओंखारनांगौ बेयाव कुनु राजखान्थिनि खोथा फैया बेयाव कुनु सरकारनि मानसिनि खोथा फैया बेयाव गासैबो मानसियानो लोब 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 फैनानै बेयाव बाहागो लानांगौ बर' हारिखौ बा ट्राइबेल माहारिखौ रैखाथि होनायाव जों बयबो बाहागो लानांगौ आरो बयहाबो बियो दायित्व नङाबा जोङो जोबस्रांनोसै जोङो सेस जानोसै थारमाने जोंनि सोमावसारनाय जोंनि हारि राव थुनलाइ हारिमु जोंनि ट्रेडिसन जोंनि धोरोम गासैबो जोबनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे जि फैबाय हानाय समफोराव 10 तारिखाव जोंहा सोमावसारनाय लादों बेयाव बयबो लोब लोब 1 लाख बुंदो बेयाव 2 लाख मानसि जाहैनांगौ जोङो जिहेतु जोंहा 50 लाख मानसिफोर दङ आसामाव 2 लाख मानसि ओंखारनाया बे गिदिर बाथ्रा नङा आरो 10 तारिखल' नङा नांगौ जायोब्लानो जोङो सोमावसारनायखौ लानांगोन आरो बेखौ जोंनि हारिनि मोनफ्रोमबो आफाद साहित्य सभानिफ्राय लानानै ट्राइबेल संघनिफ्राय लानानै ट्राइबेल संघआथ' जिहेतु दंखायो सिसिट'आ दंखायो आरो बर' हारिमु आफादनिफ्राय लानानै धोरोम आफादनिफ्राय लानानै आरो राजखान्थि आफाद नों इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा कंग्रेसआनो जा दिनै संकटनि समाव जों बयबो ओंखारलायनांगौ नङाबा जोङो सेस थारमाने जोबस्रांगोन जोङो साननांगौ खहाया बिसो दा जिखुनु हक जाया बे कच राजबंसि एबा एसटि जे होनायनि सायाव जेबो अबजेक्सन गैया माखासे जोंनि जे थाखानाय एसटिफोरनि जे बर'फोरनि माखासे मोनथाय बे मोनथायनि सायाव जोंनि पलिटिकेल राइट्स फान्डामेन्टेल राइट्स एबा जोंनि माखासे फरायनायनि सायाव पलिटिकेल केरियार जेरैबायदि नै दा जोंनि सायाव दासो डेभेलप जाहांनायनि जोंनि फिसा हारिनि सायाव बैफोरबायदि गेदेर हारिया जोंनि सायाव मनग्लाब फैनो साननाया बहुद दुखुनांथाव बाथ्रा जागोन आरो गासै बर' रायजो राजाफ्रा बेखौ साननांगौ गोनां जे एसटिखौ होनो होनबानो जाया एसटि मोननांगौबा मा रोखोम क्राइटेरिया थानांगोन जे बिनि सायाव गोबाङैनो बे निजोमसा बर' जे सारा बुंलांबाय आरो जोंनि बर' फरायसा माखासे आफादफ्रा जे जोंनि बर'नि सायाव बे मोनसे गिदिर दा सोंलु एबा गिनांगौ जानानै फैबाय आरोखि दा माखासे राजबंसि एबा दस्रा गुबुन जाथिया जोंनि माखासे बिटिसिनि सायाव जोंनि बिटिसिखौ माब्रै दंस' खालामनो हागोन दा जोंनि बिटिसियाव माब्रै गावसोर खुंथायखौ मोननो थाखाय बोरैबा पावारखौ मोनगोन
एबा जोंनि बर'खौ मारै आथिं सिङाव गादबनानै दोनगोन बेसो मोनसे गिदिर जोंनि सायाव जोंनि बिटिसिनि सायाव बिसोरो क्रेपसाट खालामनो नाजागासिनो दङ। जोंनि बिटिसिखौ जुदि बिसोरो पावाराव जुदि मोनोब्ला पलिटिकेल राइट्स जुदि मोनोब्ला अब्ला जोंनि जे एसटि थाखानाय बे एसटि थाखानाया धंस जागोन एबा जोंनि बर' जाथिनि बे पलिटिकेल पावार एबा जोंनि माखासे जे गोबां आइपिएससि इउपिएससि पेकेज मोननाय बैसोर गेदेर हारिफ्रानो जोंनि सायाव सेग्लाबनानै लाजोबनायनि लामायाव बेबायदि थांगासिनो दङ। जे आसाम सरकारा जे एसटि होनायनि सायाव माखासे समफोर होदों बेखौ जोंनि गासै जिखि पलिटिकेल हानजायाव थाया मानो जोंनि बर' हारिया बेखौ नापस खालामनांगौ आरो बेखौ होहोनो मोना। जुदि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटिनिफ्रायनो जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिनि सायाव बुहुद खहा जानायनि लामायाव जे बिसोरबो मोनफाथों बिसोरबो जेन'बा फरायनायनि गासै जेनेबा थाखा फैसा गासैबो माखासे बुस्थु मोनफाथों आरो डेभेलप जाफाथों। खिन्थु जोंनिफ्राय थाखानाय जे एसटिनि सायाव जे आसाम सरकारा जे होनो नाजागासिनो दङ जोंनि पलिटिकेल राइट्सखौ मारैबा खोमानो नाजादों। आंनि साननाया बिसो जोंनि माखासे जे बिटिसियाव जोंनि बिटिसिखौ माबोरै धंस खालामनो हागोन जोंनि बिटिसिखौ माबोरै क्रेपसार खालामनानै जोंनि बिटिसिनि जे पावार बर' हारिनि जे पावार बे पावारखौ माबोरै लेस खालामनो हागोन बेसो मोनसे साननांगौ बाथ्रा जानानै फैबाय। दा बिजेपि जे माखासे बे गभार्नमेन्टनि सायावबो माखासे सिङाव जे षड़यन्त्र दंसै नामा दा बेखौ जोंनि गासै बर' रायजो राजा एबा गासै बर' फरायसा आफादफ्रानो बेखौ नापस खालामनांगौ एबा बेखौ होहोनो मोननाय नङा। जुदि होनांगौब्ला जोंनि बर' हारि एबा जोंनि बिटिसियाव जेसेबां मोनथाय दङ जोंनि बर'फ्रा गोजानाव थानांगोन। बेनोसै रायजोफोर जे माखासे जे बे एसटि होनायनि सायाव जे आसाम सरकाराबो मोनसे प्लान लागासिनो दं बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो जायफ्रा आंनि भिडिअ गोदान एबा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबाय जाबाय आङो बेखौ गुरैयै फोरमायहरनाय जाबाय।